फायरे ना हा वाटे फायरे माने पुरा लाई त माखासे वाटे नि लाई सिलाय दं हा थागै थाना होनै ता बखला वाटे थांमाने पुरा लाई आं सफाय हा कम्पिउटार दखाना ता माने लाई प्रोजेक्ट ना ओ स्प्रिंग फायरा नि बागै ता बखला लाई खलाय प्लायै तो हा के हा 50 टाका लागे खाय माने से ता हा बबनि नासिनो ता बखा जों बबनि बमान हा ता बखा थाइन दं जों कॉलेज रा गेट हाब बिसिना हाबजा महाजने कॉलेज थानाय लामा इरानि लाई साइकेल रा बाइक रा इथमरा खलाय आजे मैया खलाय सुनि क्लास संनाय कॉलेज क्लास संनाय लाई yang साइडिया लाई दं माने से कैंटीन ता सफायजा आरो काटाल तांनायफो लाई dari मलतो बलं अंजो माने वाखतिरा हा तबाय फुको बाय हा सादे लाई ता बखलाय थागाना जों प्रोजेक्ट नि बागै प्रोजेक्ट सादे सात तमा हनाना ता बखा थांदो जों साननै डिपार्टमेंट ना साबाय मलायनि नै वाना कितो हा प्रोजेक्ट वाना ता जागला पे करप प्ले सरकरा हा क्लास रा हमनाय ता बखलाय प्रोजेक्ट रा प्ले मैं परे रूम सफाये ता माय साने जुवाला दंवा तिनि आने मै संमान था थो तें फुंवा माय सास्लाबिया आं माय मैसे बागासे माय मै संप्लायदना टाइम मंगजाखने थाहा कॉलेज रा प्रोजेक्ट नि बाय ला प्रोजेक्ट रा माने थांनि ता माहा रबुमादिया अंगिया नारा फ्लेरो हजा हा तारा सुइथेबो आरो पॉइंट के थामला गायदो दिनि सलागो लेहा लाइक तिनिने बायला आं भिडियो न इरोना माथाक्सनाय आने बाय भिडियो न बाहाय बाराय अंजा हा रेकमेंड लाइक शेयर खाय सादे हाजा सब्सक्राइब साजेगरा प्लीज आने चैनल सब्सक्राइब खायदे नि हनजागा जतन इसनो नाय भिडियो नायना जतन हामबाय थैंक यू हर काहाम।